मर्निं लोगोफोर जोङो दिनै एकदमबारे अरुणाचल थांनो नागिरदों दे ओमफ्राय जों दा ट्रेन नेगासिनो रङिया स्टेशनाव दंफैयो जों ओमफ्राय जों दानबाय दाननाया ट्रेना 8टा बेसेबाङावसो दंनो फुङाव थांनो नागिरबाय जोङो फुंनि ट्रेनानो गैया जाहैबाय ओमफ्राय जों दसे नेनांसिगोन दा स्टेशनाव फैबाथाय बरिं फाग्ला गोदाव सोराव मोनखायो माला फैगोन ट्रेना 1 घन्टा गाहाम नेबावनांसिगोन दा हा नङा होमबा आं बायोलै बिदिबा थांनोबो ओंखारबोबाय दा नेयाबा उफाय गैया थांग्राया नै रायलायजाया बाप्पा गाखोनायालाय गाखोबायमोन ट्रेनानो ओरैबायदि गरम फांखा गैया खर' मोनलांजोबगोन बेयाव दा फांखा गिदिङाबा फांखायालाय दङ एकदमबारे फांखा गिदिङाखै दा गारि खारबासो गिदिङो ना मागोनथाय जों फाइनालि दा जोङो राङापारा स्टेशनाव मोनफैबाय जोङो बारा गोजान गैला आरो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन भिडिअखौ मोजाङै जोबजासिम जों दा आरो मोनसे ट्रेन गाखोबावनांगौ बे दा इमारजेन्सि दानब्रबनांसिगोन जोङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' बिदिब्ला गाखोनायाथ' गाखोबायमोन बालुफुंनि ट्रेनाव दा खारगोन माब्ला गारिया एकदम गरमाव जिराय खर' सर' ओरै साजोबबाय ओरै जिं मा बुंनो गोजान लामा साफार खालामनाय इन्टारेस्टनि मजा रायलायजाया दायो लोगोफोरजों फाइनालि बालुफुं मोनफैबाय सोरमोना नायनो हागोन सान्थि बालुफुं टाउन स्टेसन जों टाउनथिं दा थांसिगोन दै बैथिंनिया टाउन मेन टाउना मा जाखो लोगोसेसो आंना ओइनि बालुफुं स्टेसन होनो बेखौ दा जोङो थांनांगौ जाहैबाय ओरैजाय बिथिं थांनांगौ ओरैहाय अरुणाचल बर्डार एकदम सेरावनो बारा गोजान नङा नोंथांमोना माब्लाबा फैबा मिन्थिगोन आं नोंसिनि लकेसनखौ गुगोल मेपआव खिन्थाना होगोन नोंसोर टेनसन लाना जायो गारि हमहैनांगौ गारिखौबो मोनना मोनाथाय मोनाबाथ' थाबायनासो थांनांसिगोन ओरैहायबो थांजायो ओरैहाय मोनसे दङ ओमफ्राय ओरैहाय मोनसे दङ बिथिंजाय मेन टाउन जाहैबाय ओमफ्राय ओरैजाय गामि एकदमबारे बारस'नाय जायो ओमफ्राय ओरैजायथ' अरुणाचल बर्डार थाहैबाय दा एकदम टावार नुहुरदों दा ओरैजाय नै गासिबो अरुणाचल गोजा गुगोल मेपआव नायबा नुनोसै लामाफ्राथ' रायलायजाखाया देन्जार बायजोबनाय गासिबो फाखा लामाबाबो देन्जार आरो बिथिंनिया एकदम हाजो एरियाना लामाफ्रा रायलायजाया जाला गरमा ओरैबायदि गरम जाबाय सासेयाथ' अबस्थायानो गैला खोमा बायदि मोनदां एकदमबारे आथिं साथिं साजोब्बाय दा माला मोनगोन नै लामा मोनथारबायमोन मोननायालाय ओमफ्राय जों दा थाबायगासिनोसो गारि मोना बेखिनि जायगायाव दा मेन टाउनावसो गारि गाखोनानै जोङो न'सिम थांनांसिगोन फाइनालि लोगोफोर मोनफैबाय जोङो टाउनाव मोनफैबाय टाउननि एरिया भिउ नायबाय थाबाय नै मेन टाउन थान्दा लोंनो मानो हा लोंलाबा थांसै गारि नागिरनांसिगोन बैथिंजाय नोंसिनि आं गेटखौ मोजां खिन्थागासिनो र' दसेथ' दखाननि बिथिंजाय गासिबो थान्दा लांबा गगा मोनो ना बालुफुंखौ मोजां नाङो बेरायनानै खिन्थु बेनो आरो गोजान जायो जोंनि बिथिंजाय ओमफ्राय गेटखौ नाय गोथैजोबना थांनो नागिरदों गारि फैदों ने उनथिंजाय खारबोनानै